रायजो राजाफोर नोंथांमोना फिन खेबसेबाव बिएम सेटअप चेनेलाव फैफिनबावबाय नोंथांमोना आंखौ कल खालामनानै लाइभ थानो थिननायलाय आं नोंथांनि सिगाङाव फिन खेबसेबाव लाइभ फैफिनबावबाय रायजो राजाफोर नोंथांमोना आंखौ कल खालामनानै बुंहरबाय नालाय लाइभआव थानो खोन्थाहरफिनदों नालाय स' बिनि गेजेराव नोंथांमोना नुखाबायानो जे सोर देरहागोन सोर बबे मोनसे पार्टिया देरहागोन बेखौ नोंथांमोना मोन्थिखासै आं बेखौ बुंबाय नोंथांनि सिगाङावहाय स' नोंथांमोनहा दायो नुखाबायानो बबे मोनसे पार्टिया देरहागोन बायदि स' रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङाव दायो जों बिएम सेटअप चेनेला दंफैयो लाइभ स' रायजो राजाफोर नोंथांमोना नायनो हागोन दानि लाइभ स' नोंथांमोना कल खालामनानै आंनियावहाय खोन्थाहरदोंमोन बुंहरदोंमोन इलेक्सननि रिजाल्टखौ स' नोंथांमोना नायबाय थानो हागोन स' थेंक इउ स' माच रायजो राजाफोर नोंथांमोना वेट खालामदों आं मोन्थिखायो स' बिनि गेजेराव इउपिपिएलआ 11 सिट मासिखौ लाना दं बिपिएफआ 17 बिजेपिआ 8 कंग्रेसआ 1 जिएसपि 2 स' एक सेकेन्डआवनो 1658 लाइभ आरो बिनि गेजेराव गोबां मानसिफ्रा वेट खालामना दं आं मोन्थियो आरो रायजो राजाफ्रा गोबां वेट खालामनानै नेदों स' नोंथांमोना जेब्ला फैदों अब्ला लाइकबो खालामना होदो अननानै प्लिज आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो जोंनि चेनेलखौ स' जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बिएम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय गोसो गोरबोजों रायजो राजाफोर नोंथांमोना सिटखौ नुगासिनो दङ आरो नोंथांमोना बे दिनैनि BTC इलेक्सननि रिजाल्ट फाइनाल BTC इलेक्सन रिजाल्टखौ नुनो मोनगासिनो दं रायजो राजाफोर कमेन्ट खालामबानो जाबाय स' नोंथांमोननि सिगाङावहाय दङ दायो बिएम सेटअप चेनेल स' दायो नोंथांमोना लाइभ नायगासिनो दङ बिएम सेटअप चेनेल जानानै आरो आं नोंथांमोननि सिगाङाव दङ दायो इउपिपिएलआ 11टा सिट बिपिएफआ 17टा सिट बिजेपिआ 8टा सिट कंग्रेसआ 1 सिट जिएसपिआ 2 सिट आं नोंथांमोननि सिगाङाव कालेक्सन खालामनानै देखायनो थांगासिनो दङ रायजो राजाफोर गोबां गेदेर फाइटिं नोंथांमोना नुनो मोनदों दायो नोंथांमोनहा नायगासिनो दङ बिएम सेटअप चेनेल स' 3562 787 अनलि लाइक स' रायजो राजाफोर सोर देरहागोन बायदि नोंथांमोनहा दासिमबो कमेन्टआव मानो गाबनाय देखायदों स' नोंथांमोना गाबनो नाङा स' जेबो नङा नोंथांमोना मोजां सरकारखौ सायख'दों हिसाबै आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन ना जाय सरकारा देरहागोन जाय मोजां सरकारखौ माने सायख'गोन नोंथांमोना आं बिसोरखौनो वेलकाम खालामगोन होननानै आं बुंदों नोंथांमोननि सिगाङावहाय स' आं वेलकाम खालामो जाय सरकारा देरहागोन स' नोंथांमोननि सिगाङावहाय लाइभ दङ दायो
नोंथांमोना दायो BM सोदोब चेनेल नायदों रायजो राजाफोर स' बेयावहाय दायो नोंथांमोननि सिगाङावहाय सिट जेसेबांखिनि दं आं बेखौ देखायगासिनो दं रायजो राजाफोर स' you guys can watch if people about a seat BJP 8টা সিট BPF 17টা সিট कंग्रेसा 1 आदार्सआ 2 स' बिनि गेजेराव BPF सरकार हारसिंथ' दानो हानाय नङा बायदि लोगोसे बिथांमोना एलायन्सआव पार्टी दानांगोन थेंक इउ सो माच जाय मानसिया दायो चार्ट रिबन हरदों आरो आं नोंथांमोनखौ बुंफिननि स' एकाउन्ट नाम्बार आङो होनानै होनि नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना जायफोर स' नोंथांमोना बेवहाय हरनो हागोन $5,392 view स' नोंथांमोननि सिगाङाव दङ दायो स' नोंथांमोननि गेजेराव आं दायो आं चेटआव होआलासिनो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो जे नोंथांमोना डाइरेक्टलि बेवहाय एकाउन्टआव होनो हागोन सोरबाफोर सापर्ट खालामनो गोसो जादोंब्ला स' चेनेलखौ शेयार खालाम रायजो राजाफोर स' नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय इपिपिएल 12टा सिट आरो लोगोसे BPF 17टा सिट BJP 8टा सिट कंग्रेस 1 आदार्स 2 रायजो राजाफोर नोंथांमोना नायगासिनो दं BM सोदोब चेनेल आरो नोंथांमोनखौ गोजोन हरसिम आं नुथों मोजाङै नोंथांमोना दुखु जालायनानै नांलाय खमलाय गावजों गाव जेबो एना एनि जानो नाङा आरो नोंथांमोना जायफोर डनेसन होदों आं बिथांमोनखौ बुंनो सानो नोंथांमोना बेयाव होआलासिनो डाइरेक्टलि चार्ट बक्सआव होआलासिनो डाइरेक्टलि माबायाव डाइरेक्टलि एकाउन्ट नाम्बार आं गोजौ कमिउनिटिस बक्सआव होनानै होदों नोंथांमोना बेयाव थांनानै नायनो हागोन स' बम गावनाय खोनादों बाट बबे पार्टिया बम गावदों आंखौ जेबो मिन्थिनो मोनाखै 6000 के वाच आरो बिनि गेजेरावहाय बाट मोनसे गुदुं थासारि रायजो राजाफोर मोनसे सोंथि दनजिर रामचारिया जेब्ला BPF पार्टिया देरहागोन अब्ला बिथाङा गावखौनो गाव गोदोना हास'गोन ना मागोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन दायो बे बाथ्राखौ सोंदों रायजो राजाफ्रा बिथाङा मा जागोन दायो स' बिथांनावनो सोंदो नोंथांमोना दा मा जायो बिथांनावनो सोंदो आंखौ दा बुंसै आंनाव दा सोंसै मानो होनब्ला आं बिथांनि माखासे बाथ्राफोरखौ मोनथिनो मोना स' नोंथांमोना बिथांनावनो सोंदो दायो बिथाङा मा जामारगोन yes मा जामारगोन 6216 view आरो बिनि गेजेराव 1400 लाइक 19.89 रेवेन्यू थेंक इउ सो माच स' नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना चेनेलखौ फार्स्ट गोदान नायदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय
So नोंथांमोना नायबाय थानो हागोन UPPL 11 PPF 17 BJP 8 Congress 1 GSP 2 others 0 Thank you so much 6774 view So welcome to guys so नोंथांमोना सोर देरहागोन बायदि मोनदों दायो UPPL खौ गोबां खम नुनाय मोनबाय BPF देरहाबाय BPF देरहानाय वेलकाम BPF जै होननाय नुनो मोनगासिनो दङ बाथ्राफ्रा मा जाखो दहायो गोबां मानसिफोरखौ BPF UPPL होननाय देखायोमोन दायो खिन्थु बेलेग .6 K view 6.7 K view So बिनि गेजेराव जेकी मोसाहारिया 50 रां हरदों थैंक यू सो मच बे एकाउन्टाव होनाय गोजौ होनाय एकाउन्टाव रायजो राजाफ्रा सोरबा हरदों 14 रुपीस हरदों मोटाजी थैंक यू सो मच So नोंथांमोना लाइव नायगासिनो दं रायजो राजाफोर 6.8 K लाइक जागासिनो दं टोटल 40 सिटनि गेजेराव UPPL 11टा सिट आवग्रिना दङ BPF 17टा सिट आवग्रिना दङ BJP 8टा सिट आवग्रिना दं कंग्रेस 1 सिट आवग्रिना दङ GSP 2 सिट आवग्रिना दङ रायजो राजाफोर जों दायो BJP 9टा सिटआव आरो लोगोसे BPF 17टा UPPL 11 कंग्रेस 1 GSP 1
स' रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङाव नुगासिनो दङ दायो 40टा सिटनि गेजेरावहाय इउपिपिएल 11 सिट बिपिएफआ 17 सिट बिजेपिआ 9 सिट कंग्रेसआ 1 जिएसपि 1 स' बिनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ सोर पार्टिया देरहासिगोन बेखौ नोंथांमोना एसेबाबो आन्दाज मोनबाय जानांगौ रायजो राजाफोर गोजोन मोनाबिलि नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थाबाय हराव दावराव दावसि जानानै उन्दुनाङा गोबां रायजो राजाफ्रा कमेन्ट खालामदों आरो बिनि गेजेराव नायदों भिउ बेसेबां जादों नोंथांमोना नुबाय 6,800 2,445 लाइक 19.89 रेवेन्यू थैंक यू सो मच रायजो राजाफोर ओइ प्रकाश ब्र नोंथाङा सोरखौ हास्थायदों बेसोर मोननैनि गेजेराव मोनसेयाथ' थांखागोन Yes guys, नोंथांमोना नायदों BM सेटअप चेनेल स' नोंथांमोननि सिगाङाव जोङो लाइभ दंगासिनो दं रायजो राजाफोर स' बिनि गेजेराव आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों क'क्राझारावहाय इउपिपिएलआ मोनसे सिट मोनदों बिपिएफआ 9 सिट मोनदों बिजेपिआ 1 आरो बिनि गेजेराव कंग्रेसआ 1 चिराङावहाय इउपिपिएलआ मोनसे सिट मोननो हादों बेनो जाबाय बिफेरेंगा बिपिएफआ मोनबा सिट देरहानो हादों आरो बिजेपिआ मोनसे सिट देरहानो हादों 5, 6, 7 स' बिनि गेजेराव आरो दं आरो बिनि गेजेराव उदालगुरियाव इउपिपिएलआ मोनबा सिट देरहानो हादों बिपिएफआ मोननै सिट देरहानो हादों बिजेपिआ मोनथाम सिट देरहानो हादों कंग्रेसआ बिजेपिआ मोनथाम सिट देरहानो हादों कंग्रेस गैया बाक्सायाव इउपिपिएलआ मोनब्रै सिट देरहानो हादों बिपिएफआ मोनसे देरहानो हादों बिजेपिआ मोनब्रै देरहानो हादों कंग्रेसआ 0 आरो आदार्सआ 2 बिनि गेजेराव गोबां गिदिर फासायनाय बायदि बाथ्रा बेखौ नुनो मोनदों जोङो गोबां गिदिर जों फासायनाय बेखौ जों नुनो मोननाय बायदि मोनदों रायजो राजाफोर गोबां गिदिर फासायनाय स' नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन स' बिनि गेजेराव नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जों नोंथांमोननो लाइभ देखायबाय थागोन रियेल एकदमबारे रिजाल्ट बेवहाय टटेल बिल' इउपिपिएलआ 11 बिपिएफआ 17 बिजेपिआ 9 कंग्रेसआ 1 जिएसपि 1 आउट अफ 40
स' रायजो राजाफोर सोर सोर दुखु नांदों सोर सोर गाबनो ओंखारदों सोर सोर मा जादों दिनै BGGF ब्रेकआपसो जासिगोन रावनाबो खबर गैलिया बेयावनो गोदोबि मा होनदोंथाय बिथाङा 7 खौ पिपला खालामदो स' बिनि गेजेरावहाय नरदिपा 40 रुपिस हरदों कानिना बसुमतारी 40 रुपिस हरदों थेंक इउ स' माच नोंथांमोना जोंनो डनेसन होनायनि थाखाय जाय मानसिफ्रा बै गोजौआव थानाय बेयाव माने डनेसन हरनो सानदोंब्ला अन्नानै प्लिज गोजौ एकाउन्ट नाम्बार होखादों बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना हरनो हागोन 7,447 बिनि गेजेराव नोंथांमोना जायफोर बे डलार बायदियाव थांनानै क्लिक खालामनानै नोंथांमोना डनेसन हरनो नागिरदों स' आं नोंथांमोनखौ बुंनो सानो गोजौआव आं एकाउन्ट नाम्बार होदों बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना रिसिप्टखौ बेयाव हरनानै होबानो जाबाय नामखौबो आंनि वाट्सएप नाम्बाराव होनानै जाबाय हरनानै होबानो जाबाय आं जाहाथे नोंथांमोननो नामखौ फरायनानै खोन्थानो हायो स' खेबसेबाव बुंबावनो जायफोर दा जोंनियाव गेजेराव 39.78 डलार दं माने डलार नङा बियो रुपिस दङ बेखौ रायजो राजाफ्रा नोंथांमोननि गेजेराव डनेसन खालामदों 39.78 रुपिस माने 40 थाखा जानो माने आथोना थाइनै खम बा 22 थाखा खम सरि माने फैसा खम आरोना स' बिनि 39.78 स' बिनि गेजेराव 20 पैसा 22 फैसासो दै रां नङा 22 फैसा होनना बुंदों 10 फैसा मोननै ओमफ्राय 2 फैसा बिदि आरोना स' रां नङा रुपिस नङा रां नङा माने फैसासो अके स' बेखौ जायफोर मानसिफोरा डनेसन खालामदों बिथांमोनखौ बुंनो सानो नोंथांमोना बे गोजौ एकाउन्ट नाम्बार होनाय दं बेयाव थांनानै नोंथांमोना डनेसन खालामनो हागोन 7,500 भिउस लाइभआव आरो 2,412 लाइक्स आरो बिनि गेजेराव गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामदों जाय पार्टिखौ मोजां मोनो बिथांमोना कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय स' बिनि गेजेराव नोंथांमोनखौ आं बुंनो सानो नोंथांमोना जायफोर मानसिफ्रा दायो आसा खालामबावदों माखौबा स' बेवहाय मोनथिना लादो 17 सिट BPFआ देरहाना दङ लोगोसे बिनि गेजेराव UPPला 11टा सिट आवग्रिना लाना दङ BJPआ 9टा सिट आवग्रिना लाना दं कंग्रेसआ 1 सिट GSPआ 1 सिट अके रायजो राजाफोर आदा नों लाइभआव फैयासै नामा आदा स' आं फैगासिनो दं नै लाइभआवनो दं आं गासै रायजो राजाफ्रा गोबां कानेक्ट जाना दं आंजों स' नोंथांमोनाबो लाइभआव फैनो हागोन लाइभआवनो दं आं रायजो राजाफोर लाइभआवनो
स' नोंथांमोना लाइभ नायगासिनो दं बिनि गेजेरावहाय स' नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौ नोंथांमोना मोनबाय होननानै बेखौनो सानना लाबानो जाबाय स' मोनसे सोलायबावनाय बेवहाय BPF आ 18टा सिट मोननो थांदों BPF आ 18टा सिट BJP आ 8टा सिट स' सोलायनो थांदों BPF आ गोजौ थाखोआव बारायलांगासिनो दं माने मा BPF आ हारसिङै सरकार दानो हागोन नामा बे मोनसे गोबां गिदिर कुइसन रायजो राजाफोर हारसिङै सरकार दानो हागोन नामा BPF आ रायजो राजाफोर बे मोनसे गिदिर कुइसन नङा होमबा हारसिङै सरकार दानो हागोन नामा BPF आ मानो होनबा BPF आ 18टा सिट आवग्रिना दङ UPPL आ 11टा सिट नोंथांमोना नायगासिनो दङ BM सेटआप चेनेल आं मिस्टर प्रकाश नार्जारी नोंथांमोनखौ BM सेटआप चेनेलाव बरायनाय थाबाय रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ 40टा सिटनि गेजेराव UPPL आ 11टा सिट आवग्रिना लादों आरो BPF आ 18टा सिट हाईएस्ट रिंआव थांगासिनो दङ थांनाय बोसोराव जेरै देरहादों थांनाय 5 बोसोरनि सिगाङाव जेरै देरहादों बेबायदिनो थिग बिथांमोनाबो देरहानो बेबायदिनो थांनो नागिरगासिनो दङ एलायन्स पार्टी दानानै बिथांमोना देरहागोन एलायन्स पार्टी हिसाबै बिथांमोना थांगोन बायदि मोनदां मानो होनबा थांनाय बोसोरावबो बेबायदिनो जादोंमोन माने 5 बोसोरनि गेजेराव सिगाङावहाय आरो दा एबारनि खेबावबो बेबायदिनो जानो हागौ बायदि मोनदों माखासे मानसिफोरा कमेन्ट खालामबानो जाबाय रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनायखौ गारनो नाङा स' लाइक खालाम नोंथांमोना भिडिअखौ स' जायफोर बे चेनेलाव फार्स्ट गिबि खेब फैदों बिथांमोनखौ आं बुंनो सानो नोंथांमोना चेनेलखौ लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामलां बिकज बेवहाय जोंनि बर' हारिनि गोबां गोनांथि भिडिअ आपल'ड खालामो दा बे इलेक्सन समावसो इलेक्सन बाट इम्परटेन्ट गोदान भिडिअ जोङो आपल'ड खालामो बेवहाय बेलेग रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनदों BTC नि 40टा सिटनि गेजेराव UPPL आ 11टा सिट आवग्रिना लादों BPF आ 18टा सिट आवग्रिना लादों कंग्रेसआ 1 सिट आवग्रिना लादों GSP आ 1 सिट आवग्रिना लादों आउट अफ 40 दा बाथ्रा जाहैबाय कि जुदि UPPL आरो BPF नि गेजेराव दा बेसेबांनो नायबाय थायोब्ला अब्ला UPPL नियाव 11टा सिट थासिगोन BPF नियाव 18टा सिट BJP नियाव 8टा आरो कंग्रेसनियाव 1 आरो GSP नियाव 1 आदार्सआव 1 दा 1 घन्टानि गेजेरावनो बे गासिबो फाइनाल जाजोबसिगोन बबे पार्टिया बबेसिम थांगोन बबे पार्टिया बबेथिं थाङा बेखौ जोङो लाहार फाहार नुनो मोनगासिनो दं रायजो राजाफोर
स' रायजो राजाफोर नोंथांमोना नायदों BTC नि इलेक्शन रिजाल्ट 2020 नि रायजो राजाफोर दा 21 सीट जुदि मोनोमोनब्ला स' BTC नि सरकार बा BTR नि बे सरकारखौ लिड खालामनो हागौमोन बाट दायो 18टा सीटल' बिपिएफआ मोनदों स' बिथांमोना जुदि मोनथाम सीट आरो मोनबावब्ला बिथांमोना BTC खौ लिड खालामनो हागौमोन हारसिं सरकार दानानै दा बाथ्राया जाहैबाय कि बिथांमोना बे सीटखौ मोनहैबावगोन ना दा ना उल्थायै बेयावहाय UPPआ आरो बारायबावगोन नामा बे मोनसे गोबां गेदेर कुइसन रायजो राजाफोरनि थाखाय दा सोर देरहागोन बेखौनो नेनानै रायजो राजाफ्रा आंखुर जानानै दङ स' रायजो राजाफ्रा बेवहाय नायगासिनो दङ लाइभ स' नोंथांमोनखौ आं बुंनो सानदों नोंथांमोना नुगासिनो दङ BTC नि इलेक्शन रिजाल्ट रायजो राजाफोर स' आं नोंथांमोनखौ बुंगोन BTC नि इलेक्शन रिजाल्ट स' नोंथांमोनखौ आं खेबसेबा फिन बुंबावनो सानदों BPFआ 18टा सीट लानानै आवग्रिना दङ UPPआ 11टा सीट आवग्रिना दङ BJPआ 8टा सीट आवग्रिना दं कंग्रेसआ 1 आरो GSPआ 1 आदार्सआ 1 रायजो राजाफोर स' रायजो राजाफोर नोंथांमोना नायगासिनो दङ स' मा BPF पार्टीखौ रावबो फेजेननो हानाय गोहो गैया नामा बे बाथ्राया कुइसना रायजो राजाफोरनि गेजेराव ओंखारगासिनो दङ बे बेसेबां सैथो नङा होमबा रायजो राजाफोर नोंथांमोननिफ्राय बे मोनसे कुइसन ओंखारगासिनो दङ मा BPF पार्टीखौ रावबो फेजेन मारनो हाया नामा बे मोनसे गेदेर सोंथि नङा होमबा रायजो राजाफोरनि थाखाय स' नोंथांमोना मानो फेजेननो लुबैदों नोंथांमोना बेखौबो सोंनाय लोगो लोगोनो बे एन्सारावहाय होनानै होयोब्ला कुइसनाव डिसक्रिपसनाव लिरना होयोब्ला जाहाथे रायजो राजाफ्रा खायसे मोनथिनो मोनगोन स' गोबां बम गावनाय खोनादों रायजो राजाफोर गोबां बम स' रायजो राजाफोर नोंथांमोना BM सोदोब चेनेल नायगासिनो दङ जास्ट नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन फाइनाल रिजाल्ट नङा होमबा
रायजो राजाफोर नोंथांमोना आपडेट थांगासिनो दङ दा दसेनि बावैनि उनावनो सोलायनाय मोनसे नुनो मोनफिनगोन बारहुंखा बायदि बिनि गेजेराव आं नोंथांमोननि सिगाङावहाय BJP 9 जाहैबाय रायजो राजाफोर आरो लोगोसे UPPLखौ 10टा दायो काउन्टिं जागासिनो दं रायजो राजाफोर बिनि गेजेरावहाय आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों रायजो राजाफोर दिनैनि दिनावहाय जिखिनि गावजों गाव पार्टिफोरजों नांलाय खमलाय जिखिनि नांलायनाय खमलायनाय बुलायलायनाय गावलायलायनाय फायरिं होलायलायनाय जाथाय जाबाय बे दिनैनि समावहाय गासै रिजाल्टखौ मोनथिनो मोनजोबबाय बिनि गेजेराव नायनाय मथेब्ला नुनाय मथेब्ला बेवहाय UPPLआ 10टा सिट दायो आवग्रिनाय बायदिखौ नुनो मोनदों UPPखौ 18टा सिट आरो BJPखौ 9टा आरो कंग्रेसखौ 1 आरो आदार्सखौ GSP नाम्बा जेरै गणसुरक्षा परिषद गणसुरक्षा पार्टी जेरै गणसुरक्षा पार्टीनि जा नव कुमार सरनिया आरो लोगोसे आदार्सआव थाहैबाय मोनसे गासै बुंनो थाङोबा कंग्रेस GSP आदार्सखौ लानानै बा बेखौ टटेल आदार्सआव लायोबा मोनथाम आदार्सआव थाहैगोन आरो बिनि BJPआव 9टा सिट आरो लोगोसे BPआव 18टा आरो बिनि गेजेराव UPPLआव 10टा दायो फाइनाल रिजाल्टआव सफैहांगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ गोबां मानसिफोरा गाबनाय बायदिसिना देखायदों नोंथांमोना मानो सोरनो भट होदों बेखौ मिथिया बेयाव गोबां गिदिर कुइसन ओंखारफैदों BPFखौ रावबो फेजेननो हाया नामा बे मोनसे गोबां गिदिर कुइसन ओंखारनाय फैदों BPFखौ रावबो फेजेननो हाया नामा बिथांनि हाग्रामा बिथाङा जे मिनि बाथ्रा बाहायो बिथांनियाव माबा मोनसे दं नामा गोबां मानसिफ्रा कुइसन खालामगासिनो दङ बे जोंनि इउटुबनि चेटिंआव नोंथांमोना नायबाय थानो हागोन आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनि रायजो राजाफोर दायो गोबां बेलेग सान्थौ दंबावो नोंथांमोना नुनो मोनगोन
आं रायजो राजाफोरखौ माखासे सुबुंफोरखौ बुंनो सानदों नोंथांमोना जुदि डनेसन बा माबा मोनसे होनो सानदोंब्ला अन्नानै आं गोजौआव एकाउन्ट नाम्बार होखादों बेयाव नोंथांमोना थांनानै क्लिक खालामनानै बेखौ नोंथांमोना होनो हागोन 8119 भिउ बिनि गेजेराव 3566 लाइक आरो 59.66 रेभिनिउ कहिन बसुमतारी 20 रुपिस रां आंनो डनेसन हरदों आरो लोगोसे 40 रांबो हरबावदों मोननै हरदों नरदीपआ 40 रुपिस रां हरदों ओमफ्राय बिनि गेजेराव बौआ गयारिया आंनो 5 रां हरदों थेंक इउ सो माच नोंथांमोननि डनेसन खालामहरनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाहरबाय नोंथांमोननिसिम थेंक इउ सो माच रायजो राजाफोर रायजो राजाफोर नोंथांमोना सोर दिनैनि दिनाव उन्दुनो हागोन हाया आरो सोर जेन्नाय पार्टिनिफ्राय जानानै सोरबाफोर गोसोथोलायनाय मानाय सोरबा नोंथांनि गार्लफ्रेन्डआ गारसिगोन नामा बा सोरबा नोंथांनि बयफ्रेन्डआ गारसिगोन नामा सोरनि स्टुडिअ बेफोरबायदि जाथाय जादों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै जोङो शेयार खालामनो हागोन जोंनि बिएम सेटआप चेनेलनि गेजेरजों जों बेवहाय नायगोन नोंथांमोननि कमेन्टखौ आरो जों बुजिना लागोन बेवहाय मोनसे बाथ्रा फैनो सानदों बेवहाय बिराद गिदिर जाथाय जाना थांबाय मानसिफोरा फार्स्टआवहाय नुनो मोन्दोंमोन इउपिपिएलखौ देरहागोन बायदि इउपिपिएलआ गोबां गोजौसिम हाइ थांदोंमोन आरो लोगोसे खेबसेनो डाउनाव फैदों लोगोनो बिनि उनावहाय बिजेपि पार्टिया गोजौआव थांदों समान बिजेपि आरो इउपिपिएल समान जानो थांदों आरो लोगोनो बिपिएफआ खेबसेनो बिजेपिखौ बारनानै गोजौआव थांनानै होबाय आरो बिनि गेजेराव थाङैनो दासिमबो थाङै 18टा सिट बिथांमोना आवग्रिना दङ इउपिपिएलआ 10टा सिट आरो बिनि गेजेराव बिजेपिआ 9टा सिट कंग्रेस आरो जिएसपि आरो आदार मोनथाम सिट आवग्रिना दं रायजो राजाफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दिनैनि बे बिटिसिनि लास्ट इलेक्सनखौ बिनि उनाव बिटिआर जासिगोन नङा होमबा रायजो राजाफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो हादों बिटिआर इलेक्शन एबा बिटिसि इलेक्शननि रिजाल्ट दा बेवहाय लास्ट राउन्ड बा बेयाव काउन्टिंआनो जागासिनो दङ बे जोबथा आधा घन्टानि गेजेरावनो जोबसिगोन रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ जोंनि बिएम सेटआप चेनेल आरो नोंथांमोना नायगासिनो दं बिएम सेटआप चेनेल आरो सोरबाफोर जुदि जोंनि बिएम सेटआप चेनेलखौ डनेसन होनो सानदोंबा बिथांमोना गोजौआव कमेन्ट बक्सनि गोजौआव एकाउन्ट नाम्बार होनाय दङ बिथांमोना बेयाव होनो हागोन आरो गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय नोंथांमोना डनेसन होनायनि थाखाय
स' रायजो राजाफोर दायो जोंनि आखायाव दङ जेननाय देरहानाय अक्षय वारिया 1 रुपिस हरदों थेंक इउ सो माच अक्षय स' रायजो राजाफोर नोंथांमोना सोरखौ देरखागोन बायदि मोनदों स' गासिबो रायजो राजाफोरखौ आं सोंनो सानदों बेवहाय स' रायजो राजाफोर नोंथांमोना सोर पार्टिखौ देरहागोन बायदि मोनदों बेयावथ' दायो 18थायाव लिड खालामना दङ बिपि पार्टिया आरो बिनि गेजेराव 10थायावहाय दङ इउपिपिएल पार्टिया 9थायाव दङ बिजेपि पार्टी आरो 1 कंग्रेस 1 जिएसपि आरो आदार्सआव 1 स' बिनि गेजेरावहाय दायो गोजौ लेभेलाव दङ बिपि पार्टी स' नोंथांमोना सोरखौ सोर माने बे बिटिआरखौ गभर्नमेन्ट फर्माव लाबोगोन नोंथांमोना सोरखौ मिथिदों सोरखौ सानदों नोंथांमोना स' प्लिज नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय जोंजों जगाजग जाबाय थाबानो जाबाय स' फाइनाल राउन्ड होनना बुङोब्ला बेयावनो जों मिथिनो हाहांबाय बेयाव दे एसेबां होसिख्राव बाथ्रा बुंब्लाबो जेबो खुनु लाब गैला बेखौ जों नुहुरनाय बायदि मोनदों स' बेयाव इउपिपिएलआ 10 सिट आरो बिपिएफआ 18था आरो बिजेपिआ 9था कंग्रेसआ 1 जिएसपिआ 1 आदार्सआ 1 स' बेनो दिनैनि रिजाल्टआ आं बेखौ सानो आरो लोगोसे दंबावो सोलायनांगौ एसे बाट अब्लाबो नोंथांमोना बेयाव नुनाय हिसाबै बिपिएफआ गोजौ लेभेलाव दंथारो बेखौ आं नुनो मोनदों स' बेवहाय 8था सिट मोननोब्ला खमावबो बिजेपिआ बिजेपिआ 0 जानांगोन आरो होमबासो देरहागोन स' बे सम्भब नङा आरो लोगोसे इउपिपिएलआ खमावबो मोनबासो सिट खमायनांगोन अब्लासो बिपिएफआ 15आव थाहैगोन स' बेबो एसे सम्भब नङा स' माखासे बाथ्राया दायो एसे नेबावनांगोन दंबावो आरो बिथांमोननि जाय बेवहाय माने इलेक्सननि फाइट बेयाव नायनो थाङोब्ला माने जेरै होनना बुङो हिर'आ अरायसम सिगांग्रो जेनग्रोयो उनावसो हिर'आ उनाव देरहायो बेबायदि सिस्टेम जानाय बायदि नुनो मोनदों मानो होनबा इउपिपिएलआ गोजौ लेभेलाव थांदोंमोन बाट बिनि गेजेरावहाय बिपिएफआ गाहाय लेभेलाव दंमोन आरो बिनि गोजौ बेबायदि सिस्टेमसो थांनाय बायदि नामा बे बाथ्राया बे मोनसे बाथ्रा आरोना रायजो राजाफोर स' आं नोंथांमोननि सिगाङावहाय देखायबाय थानि लाइभ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय स' नायबाय थाबानो जाबाय लाइभखौ नोंथांमोना स' नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेल रायजो राजाफोर नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' बेयावहाय जायो नोंथांमोननि सिगाङावहाय रिजाल्ट हिसाबै नायोब्ला बिपिएफखौ देरहानाय बायदि नुगासिनो दं रायजो राजाफोर
स' बेयावहाय नोंथांमोना नायोब्ला BPF खौ देरहानाय बायदि नुगासिनो दं रायजो राजाफोर। स' नोंथांमोना नायदों BM सोदोब चेनेल रायजो राजाफोर। थेंक इउ स' माच जायफोर रायजो राजाफ्रा बेयावहाय जमा जादों। हेल' गाइस, आं खेबसेबाव बुंबावनो सानदों नोंथांनि सिगाङावहाय इउपिपिएलआ 10टा सिट, BPFआ 18टा सिट, BJPआ 9टा सिट, कंग्रेसआ 1 सिट, GSP आदार्स 1-1। Oxawadi, thank you so much, 3 rupees. Oxawadi, thank you so much. So गोबां मानसिफ्रा गाबदों, गोबां मानसिफ्रा 100% BPF होनना बुंदों, सोरबा गोबां मानसिफ्रा UPPL होनना बुंदों, आरो बिनि गेजेराव जय जय BPF जिंदाबाद देरहागोन होननानै बुंदों। नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ बेयावहाय दिनैनि इलेक्शन रिजाल्ट। स' रायजो राजाफोर, नोंथांमोना नुगासिनो दं दिनैनि इलेक्शन रिजाल्ट। BTC नि इलेक्शन रिजाल्ट, फाइनाल BTC इलेक्शन रिजाल्ट लाइभ। स' मोनसे लाइभ बेनो जाबाय ट्रेन्डिं। स' एबारनिया फाइनालनि थांबाय। स' बेयावहाय UPPLआ गासै 9 सिट, आरो बेयावहाय BPFआ गासै 12, आरो बिनि गेजेरावहाय BJPआ बेवहाय गासै 8टा सिट, आरो बिनि गेजेराव कंग्रेस आरो आदार्स। स' बे दायो ट्रेन्डिं, स' दानि बियो लाइभ। स' नोंथांमोना नुगासिनो दङ दायो। स' रायजो राजाफोर, नोंथांमोना दायो नुनो थांगासिनो दङ
फाइनाल रिजाल्ट रायजो राजाफोर so रायजो राजाफोर बेयावहाय मोनसे आरो सोलायबावनाय बिजेपिखौ 8 16 BPF 16 आरो बिनि गेजेरावहाय 12 UPPL 12 BPP at 12, BJP at 8, BPP at 16, Congress or others. So, नोंथांमोना लाइभ नायगासिनो दायो Hi guys, नोंथांमोना नायदों BM सेटआप चेनेल दायो बेयावहाय गोबां दुंहाव थासारि दायो बेयावहाय फाइनाल राउन्डआव फैबाय रायजो राजाफोर सेमि फाइनाल 2021 सोर देरहागोन बेखौ दायो दसेनि उनावनो मोनथिनो मोनगोन रायजो राजाफोर नोंथांमोना दसेनि उनावनो मोनथिनो मोनगोन सोर देरहागोन ओरैनोथ' लिड लानानै दङ बिजेपिआ 9टा सिट बिपिआ 18टा सिट इउपिपिआ 10टा सिट कंग्रेसआ 1 आदार्सआ 2 स' ओरैनो बेबायदि लिड लानानै दङ
नोंथांमोननिबा सोर देरहागोन बायदि रायजो राजाफोर? रायजो राजाफोर नोंथांमोननिबा सोर बायदिया देरहागोन नोंथांमोननि बायदिब्ला? रिजाल्ट दे सेमि रिजाल्ट ओके गोबां मानसिफोरा रंजादों गोबां मानसिफोरा मोसादों Element BGP, 11 UPPL and BPF 17 आरो बिनि गेजेराव BGP 8 Congress 1 CSP others so नोंथांमोना बे रिजाल्टखौ माबायदि मोनदों बे नोंथांमोननि सायावसै सेमि फाइनाल 2021 Hi guys नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय बिराद सिरि जादों माथो रायजो राजाफ्रा गोबां सिरि गाइस दायो UPPL 11 सीट आरो बिनि उनावहाय BJP आ 8 टा सीट BPF आ 17 टा सीट आरो बिनि गेजेराव कांग्रेस आ 1 GSP 1 आदार्स 2 स' बिनि गेजेराव बिसोरो बे सीटखौ लानानै दङ रायजो राजाफोर स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनखाबाय बायदि एसे रोखायै जे BPF पार्टिया लिड लागासिनो दं बायदि गोबां मानसिफ्रा गोबां दुखु मोनदों नङा होमबा सोर देरहागोन सोर मागोन बेखौ सानैनो गोबां मानसिफ्रा गोबां दुखु मोनदों जों बेखौ नुनो मोनदों रायजो राजाफोर नोंथांमोननि गेजेराव BTC नि इलेक्शन सेमि फाइनाल रिजाल्ट टा सीट देरहानायखौ देखायबाय बेयावहाय 27 टा सीट आरो दंबावो ट्रेनिंआवहाय दा बेयावहाय सोरनि खाफालाव सोर मा दंबावो बेखौ बेयावहाय नुनो मोनसिगोन रायजो राजाफोर सेमि फाइनाल
रायजो राजाफोर नोंथांमोना नायगासिनो दङ BM सोदोब चेनेल। Eleventh seat UPPला आवग्रिना दं दायो BJP 8 seat बे सेमिफाइनालनि रिजाल्ट BPP 17 कंग्रेसआ 1 आदार्सआ 3 means GSP बो बेयाव दंफायो नङा होमबा रायजो राजाफोर दा बेनि गेजेरावहाय Suniram, Bradara 11 rupees, thank you so much. Badra Musaria 15 rupees, thank you so much. Bigraya 5 rupees, thank you so much. So रायजो राजाफोर नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां आरो लाइक खालामबानो जाबाय 5340 मानसिफ्रा भिउ नायगासिनो दङ बिनि गेजेराव 4227 आ लाइक दङ स' बिनि गेजेराव नोंथांमोननिफ्राय आं आसा खालामो नोंथांमोना बे चेनेलाव भिडिअखौ नायनानै मोजां मोनगासिनो दङ स' प्लिज चेनेलखौ लाइक खालामबानो जाबाय सोरबाफोर BPFनियानो जा सोरबाफोर UPPनियानो जा जों बेवहाय गेजेरनि जानानै नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे खौरां फोसावगासिनो दङ जायखौ नोंथांमोना मिन्थिनो बिराद गोनांथिथार So please नोंथाङा गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय रावखौबो रावजोंबो दुखु मोनलायनो गोनांथि गैया रायजो राजाफोर So रायजो राजाफोर नोंथांमोननि सायावहाय UPPला 11 सीट BJPआ 8 सीट BPFआ 17 सीट आरो लोगोसे बिनि गेजेराव कंग्रेसआ 1 सीट आदार्सआ मीन्स GSP 1 सीट आरो आदार्स 2 सीट स' खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोर आरो नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि BM सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय दायो हरनि 8 बाजि जाबाय हरनि 8:10 स' आं दासिमबो ओंखाम जायाखै दहायो आंनो सासे मानसिया आदार मोनसे जाग्रा बेसाद बायनानै हरदोंमोन बेखौ थेंक इउ स' माच आं बेखौ थेंक इउ स' माच बुंहरो आरो बिनि गेजेराव आं दासिमबो नोंथांमोननि सायावनो दङ स' बे बिबारखौ मोजां नुनांगौ नोंथांमोना गलाप बिबार रायजो राजाफोर स' आं दा बेवहाय स्टुडिअ'आवहाय लाइभ जानानै दं नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननो माखासे खौरां देखायनो बा खौरां फोसावना होनो थाखाय जायफोरखौ नोंथांमोना मोनथिनो लुबैदों आरो जायखौ आं दहाय बन्द' खालामनाय समाव नोंथांमोना कल खालामनानैनो बै कल खालामबाय बै कल खालामनाय खैथासो कल खालामदों आं मिन्थिया वाट्सआपआव ओरैबायदि आदा लाइभ फैफिनदो स' बिनि थाखायनो आं रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैफिनबाय स' जायनि जाहोनाव नोंथांमोना दायो भिडिअखौ नायगासिनो दं रायजो राजाफोर स' आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोनखौ स' नोंथांमोना बेवहाय नायदो रिजाल्टखौ मिन्थिनो मोनदो आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे भिडिअखौ नायदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो बिनि गेजेराव नोंथांमोना वाट्सआप स्टेटासफ्राव होनानै होजोबदो
Hi guys, so नोंथांमोना नायगासिनो दं दायो फाइनाल BTC इलेक्शन रिजाल्ट लाइव 2020 आसा खालामो नोंथांमोना दासिमबो उन्दुआखै रिजाल्टखौ नेगोन रिजाल्टखौ नायगोन स' बेनिखायनो आं नेगासिनो दं नोंथांमोनखौबो सोरबा बुंदों आदा प्रकाश सोर देरहामारखो आंनिया नेटपेक गैया दासिमबो नुनो मोनाखै जों रिजाल्टखौ जोंबो मोनथिनो मोनथ'वाखै सोर पार्टिया देरहामारगोन दायो नङा होमबा रायजो राजाफोर गोबां मानसिफ्रा दायो कमेन्ट खालामदों हेल' गाइस जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड रायजोनि रायजो राजाफोर खना खनला बुहुम नाङै थानाय रायजो राजाफोर नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों आं मुस्रि प्रकाश नार्जारिया नोंथांमोननि BM सोदोब चेनेलाव बेयाव बरायनाय थाबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव जों लाइभ देखायगासिनो दङ नोंथांमोननो माखासे रिजाल्ट नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ बेयावहाय सोर देरहागोन बायदि नङा होमबा सोर देरहागोन बायदि नोंथांमोना बेयाव मोनथिखाबाय जानांगौ नङा होमबा दा नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ सोर देरहागोन बायदि रायजो राजाफोर बेयावहाय दायो नोंथांमोना नुनो मोनदों जिखिनि स' आं नोंथांमोनखौ दसे समनि थाखाय बिदाय लानो सानदों स' दसेनि उनावहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय नांगौबा फैफिनगोन फाइनाल आरो लोगोसे नङाबा आं कमिउनिटि पस्टआवहाय टुइट खालामनो हागोन रायजो राजाफोर स' रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बुंहरनो सानो दायो बेवहाय रिजाल्टआ माखासे जिखिनि दङ बेवहाय सोर देरहागोन बायदि बेखौबो जों नुनो थांगासिनो दंखायो आरो लोगोसे आं बेखौबो बुंनो सानदों दा माखासे लास्ट आपडेटआवहाय आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैनो हागौ मानो होनबा दासिमबो फाइनाल जाथ'वाखै बाट लिडिं हिसाबै दायो BP पार्टिया जागासिनो दङ लिडिं हिसाबै BP पार्टिनि बारायना दङ भटिं काउन्टिंखौ माने सिट काउन्टिंखौ बारायना दङ बिथांमोननिखौ लिडिं हिसाबै दोनदों आरो लोगोसे दायो सेमि फाइनालानो जागासिनो दं रायजो राजाफोर आरो दा नोंथांमोननि सायाव आं देखायगासिनो दं बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना दायो इउपिपिएल हानजानि बेसेबां सिट मोन्दों आरो बिनि गेजेराव BPF हानजानि बेसेबां सिट मोन्दों आरो बिनि गेजेरावहाय आदार्सआवहाय बेसेबां सिट मोन्दों बेखौ नोंथांमोना नुगासिनो दङ स' बेवहाय स' लासैनो नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौ नुनो मोनगोन स' रायजो राजाफोर आं दसे ब्रेक लानो सानबाय अके स' आं दा दसे थानायनि उनावहाय नोंथांमोननि सायाव लाइभ फैफिनगोन जुदि गोनांथिथारब्ला नोंथांमोननो थाखाय खोन्थानांगौ गोनांथिथारब्ला आं लाइभआव फैगोन नैथ' बेयावथ' BP पार्टिया देरहाखासिगोनानो स' नोंथांमोना मोनथिखाबाय अब्लाबो नङाबा आङो दा बेवहाय माखासे गोबां माने बिराद माने सानथावना बायदि जुदि जाथाय जायोब्ला येस डेफिनेटलि